told your friend you're not okay? And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away, cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay? Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. Video konton. Ayo di mak. Dislarin खेबनाय बायदि नुदों आरो ना. Super. ओमफ्राय नैबे बाइकनि मालिकखौ मिथिखायोदां नोंथांमोना बाइकखौ नुबाय थायो. नों मा गरमाव मा खालामनो नागिरदोंलाय? गरमाव बिदिनो बिदिनो आरो ना. जों थांनो नागिरदों लेट जागासिनो आरो नों माबा खालामगासिनो. Wow, waterfall, water tank. लोगोफोर नोंथांमोननो मोनसे आङो मन्दिर देखायनि बैहाय आरोना जों आगोलाव थांखांबायमोन. नै बे फिसा नुनाया नैबे गुफुर नुनाया. बैनो. बहुत गोबाव जाबायमोन आरोना जोङो बालिमुग फैयैया. ओमफ्राय बालिमुगनिफ्राय जोङो ओरैजाय भैरबकुन्द जानानै ओंखारलांसै भुटानथिं ओंखारलांनानै ओरै थांनोसै आरो। नै आंजों लोगोआव दङ JDX पार्टी अन दा रड साइड केरमिनाटजों रस्ट खालामजानाय बिथाङा सिगाङाव गोबां फेमास। मा बेलाय खुगायाव मा माबा मोसौ मुख्रा बायदि माबा आलायलाबायखो बेयाव लायाखैलै आङो माथो 9 नाम्बारसो दङ बेहायलाय 9 नाम्बार ब्लेक डेन्जारलै ब्लेक बाथ' डेन्जारसो एकदम धामाका जों दायो थांसै आरोना नै बिथिंजाय ओइहाय नै हा अ याव रुटि जानसिङो रुटि लोगोफोर नै जानो लुगैदों नामा वाव चिकेन लेग पिस अमा हांनाय आं मोदोमनायदोंनो जानाय बायदि मोनखाबाय आं जाबायना मोदोमनायदोंनो आंनि खाजा नङा इयो आंनि खाजा नङा आं बिदिखौ जाया दाना मोदोमनायदोंनो जानाय बायदि मोनखाबाय आङो ओमफ्राय जों ओरैनिफ्राय फैबाय आरोना बालिमुगनिफ्राय ओरै सर्टकाट मारिबाय जोङो दायो ओरैजाय भैरबकुन्द जानानै थांनोसै नैबेफोर दखानफोरा गैयामोन दायो दखान खुलिजोब्बाय बेफोराव गासिबो दखान बेयाव जोङो जाबाय बायदिसिना माबा माबि लोगोफोर आंनि उनथिंजाय नुदोंना नोंथांमोना नै आं बिदिखौ जाया खिन्थु वाव नै जागोन नामा मोनाखैलै मोनाखैब्रा गोथांसो इयो गोथांसो जानो नागिरदों नामा नोंलाय गोथांबाबो जाजायोना गगोन नामाब्रा आलायदो गगोनो हागौ लाना थांसै नामा आङो जालाय 50 थाखा होगोन आं 50 थाखा बिनि दामानो 150 थाखा 50 थाखा दांखो फट' लादो लोगोफोर जों दायो थांगासिनो दङ माबायाव आरोना ओइहाय लोगोफोर जों थांगासिनो दं दायो देरहाया माने हम स्टुडिअ खुलिबायनो ओमफ्राय नैबे जेडेक्सआ मेथाइ बानायनो होदोंमोन ओमफ्राय बिनाव दसे थांसै दसे थांनानै जोङो अमितनियाव भिडिअखौ लाना फैसै आरोना आं दायो गसंदोंसो नै नायनो हागोन नोंथांमोना ड्रन शुट नायनो हागोन ड्रन शुट देन्जार नुखायो दा वाव बिराद हेन्डसाम खाना जोङो वाव थ' लोगोफोर दायो आङो दंफैयो जोंहा मिस्टार एल'रामनि लबार बागानखौ नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय मिस्टार एल'रामा अमा फार्मबो खुलिनानै दोनदों आरोना अमा फार्मबो दङ ओमफ्राय बिसिनि अमा फार्मखौनो एसे नायनो होनना फैदों जोङो जेडेक्सजों आंजों नैबेहाय नायनो हागोन नैबे माने स्क्रिप्ट बानायो आरोना बेखौ मेचिनाव होआखै बियो माने जास्ट बेखौ बै खुरै खन्थ्रायाव माबानानै बेखौ गारनानैल' दोनदों फोराननांगौ बेखौ बेनि दामा बारा नङा मेचिनाव होनाया एसे दामा बारा जायो नैबिथिं नायनो हागोन नै बस्था बायदि लामनानै दोनदों नैबे जाहैबाय मेचिनाव होनाय
नैजा दामा बारानो आरो नै बिदि फोरानो आरोना लबर बे लबरनि आथाया लबर दंफांनि आथाया बेखौ गारिनि टायार बाइकनि टायार कारनि टायार बायदिसिना बानायो आरोना अनेक बानायो बिदिनो लबरनि जि बुस्थु मोनो नोंथांमोना बे लबरजोंनो बानायजोबो आरोना नै बिदि फसरो नै लबरखौ नैबे खुरैयाव जमा खालामसिगोन जमा खालामनानै मेचिनाव होयो जों दायो अमा फार्मखौ एसे नायनोसै अमाया ओइथिं दंनो अबेथिंबा अमा फार्मा लबारा गुवारानो दं एसे बुरजायानो लबार बागाना गुवारथार बिराद गुवार केमेरायाव फिसा नुदों नोंथांमोना जायगाखौ नैबेलाय लामगासिनो आरोना बे गोदान रानथ'वाखै बियो बे रानथ'वाखै नै जोंमा बसुमतारिनि लबार बागानखौ नायनो हागोन बेयाव दंफैयो जोङो ओमफ्राय अमा फार्मबो दं बिथाङा मालिकसो आरो लोगोसे नापितबो सेलुनबो होबावो आरोना खानायबो सिनबावो आरो इउटुबारबो बाव अमाया ना नै अमाया नायनो हागोन मा लिरदों बेलाय औ अमाया मेरलाथ' आरो नै बिमाबो फिसा जाबाय अख्लाबगोन नामालै अमा खुगा गोलाव गोलावथार माथो अमाया बिमा गोजासो आच्छा फिसा फानहरो माने आसोला फिसा फानहरो आरोना गोलाव गोलावथार माथो अमाया आच्छा फुरा अमा दंजोबो नै अमा गिदिरा नै इथिं दं गिदिरनिफ्राय गिदिर गिदिरनिफ्राय गिदिर फुरा अमा फार्म गोगोमथार माथो अमाया गोलाव गोलावनो मोजां आरोना नै बेथिं नायनो हागोन ओरैनो मासेयाव बेसेबांसो खरै फानहरनाय जायो मासेयाव बेसेबांसो दाम लायो अमा फिसाखौ फानहरोबा माने नोङो बांसिन खानायसो सिनो नालाय ओंखायनो बारा मिथिया आरो ने बेखायनो थाबाय थाया नालाय दामफोरा बारा मिथिया आरो ने थ' लोगोफोर दायो आङो जोंमा बसुमतारि इउटुबारनि जिनाखि अमा फार्म बेहाय दंफैयो आरोना ओमफ्राय अमाया खैथासो दङ ओरैनो 100तानि बारगोन ना 100तानि बारगोन आरोना ओमफ्राय दा नै साफा खालामगासिनो दं आसोला दै सारगासिनो साफा खालामनानैबो होनांगौ बिदिनो ना मोनामो अमा फिसा मोनामोलै गेसाव मोनामो जानो हाया मोनामबाथाय आंथ' जाया अमाखौ गारथ'बाय आङो दासान्दि गारथ'बाय आरोना एसे उनाव जागोन नैबेखौ सना गानहोलायदों माथो अमाखौ माबा मा बेलाय सना गानहोनाया नम्बर जागोन दा बे आं बारा मोजां मिथिलालै सना गानहोलायदों अमाखौबो लबार बागानखौथ' नुखाबाय ओमफ्राय नै जोंना पार्टि अनार रड साइडआबो दंफैयो मा नोंबो खुलिनो सानदों नामा अमा फार्म एक्सुवेलि दंखायो बेहा अमाया खिन्थु बिदि बानायाखै आरो बे न'खौ एसे नायदों आं मा टाइप बानायदों एसे सोलोंना लादों बानायगोन आरोना सानसे समाव बेफोरखौ बुंथ'ला थ' लोगोफोर दायो जोङो जोंमा बसुमतारिनि लबार बागानखौ नायखांबाय ओमफ्राय नै आसोला बाइक सालायगासिनो दङ ने ओमफ्राय बिदिनो बेहा अमा फार्मबो दङ एसे अमा फार्मावबो अमायाबो बुरजाथार ओमफ्राय मानसि लायो आरो खामानि मावग्रा लायो आसोला ओमफ्राय खानायबो सिनो अमा फार्मबो दङ लबर बागानबो दङ देखायामोन बियो ओमफ्राय दिनै जों नायनो फैबाय आरो गोबावबो जाबायमोन जों लोगो हमलायैया आगोलाव फैखांबाय जों ने चिकेन पकराबो जादों जोङो दा दिनैथ' जाथ'ला दिनै दसे ओरैनो बेरायनानै दिनै जाथ'ला लायनोसै नोंबोथ' एलबाम बानायगोन एबार नोंखौ एक्टर लानोसै बैसागुआव एप्रिलाव एलरामखौ आङो एक्टर लागोन एबार बानायगोन आरोना बैसागुआव नों मा खालामगोन अमितखौ लागोन औ केमेरामेना थ' लोगोफोर दायो जोंहा मिस्टार एलराम फैदोब्रा
मिस्टार एलराम आदाया जोंखौ पेप्सि लोङोबाय थान्दा लोङोबाय बायदिसिना माबालाय थामसाब थामसाप माने अलदा बेस्ट होननाय जायो नामा गोजा लोंदों जों दायो गोसोम नङा दे बे गोजासो नै एखे आरो बिराद गाहाम नांबाय मोजां नांबाय सान्दाथार बे फांखायाबो बारा फेनाबो मोजां नङा दे ओमफ्राय जों दायो बिथांनि खेथेब दं आरोना खेथेब खालामो बिथाङा खानाय सिनो सेलुनाव बिथिं फैदोब्रा बिथिं नुवाखै खोमा नोंखौ खानाय सिनो अब्लाबाबो 500 जायो 1000बो जायो औ 800 जायो सानसेयाव आरोना सानसेयाव माब्लाबा 500 माब्लाबा 200 जायो आइलार थाबे कास्टमार फैलायबाय ओमफ्राय मोजां नांबाय गोबाव जाबायमोन जों लोगो मोनलायैया ओमफ्राय दिनै बेरायनो फैबाय जों दसे दे बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोनलाय आंखौबो जेरै सापर्ट खालामो जोंमा बसुमतारीखौबो एसे स्क्रेपजोबनानै हरदो चेनेलफोरखौ बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो दैमु बसुमतारी साबस्क्राइब नायबाय थायो दा नोङो नायो माननाया नोंखौलाय हाम्फेनि ओंखाम संनायखौ हाम्फेखौबो लाबोफानांगौब्रा हाबायावथ' थाङासै बियो हाबायाव फाइन दं नोंहा बै सासे लोगोहानो मबाइलानो बाइक मबाइल गैया होनदों हा सासे लोगोहा आं थांगौमोन आंहा बाइक बरायलाय मानो थाङो बेखायनो थांबानो जायोमोन नोङो मादा थाङो एबार 100 बोसोरनि उनाव हाबा खनसे जाफिनबा लेंहरनोसै आं